टां टाडां बियो मा बुस्थु नोंथांमोना मिन्थिखागौ कहाँ से आते हैं मिन्थियाखै मा बुस्थु नै बियो मैखुन होननानै बुङो आरो ना नोंथांमोना जानो हागौ मैखुननि सोमोन्दै एसे मिन्थिनो लुगैयो आंबो बिराद मिन्थिनो लुगैयोमोन दिनै आङो मेगनजों नायफैबाय माने आङो फैनानै फिजिकेलि नायफैबाय थ' बिदिब्ला बे मैखुननि सोमोन्दै एसे मिन्थिनानै लादोनि 25 बारबा दिगदार दङ लावजोबगोन आरो पिन हेड्स बेफोरबायदि जे थफ्ला खादों बे थफ्लाखौ माबायदि खादों माजों बानायनाय जादों एसे मिन्थिनो लुगैयो नङा होनब्ला थ' बिदिबा बिनि सोमोन्दै एसे मिन्थिनानै लाग्रोदिनि नैबे साइडआव नायदो नैबे साइडआव बियो मा बुस्थु बेनो जाहैबाय जिगाब बे जिगाबखौ मा खालायो गिबियाव फिसा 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 थुख्रा खालायनानै दानफ्लेनानै माने बयल खालायग्रोगोन आरो ना बयल खालायनायनि मेन जाहोनानो जाहैबाय बेहाय माखासे बेक्टेरिया दङ बे बेक्टेरियाखौ बुथारग्रोना लानाय जायो स' बयल खालायखांनायनि उनाव प्लास्टिक मोनो बे प्लास्टिकखौ बायगोन बे प्लास्टिकखौ बायखांनानै बे प्लास्टिकआव थफ्लाखागोन माने प्लास्टिकआव सोनानै नैबेफोरबायदि थफ्लाखागोन आरो ना सेन्देलखौ गिबियावनो रिमुभ खालायबाय सेन्देलखौ रिमुभ खालायनायनि मेन जाहोनानो जाहैबाय नोङो सेन्देल गाननानै जेराव मेराव थाङोना बेनिखायनो सेन्देलाव माबा माबि बेक्टेरियाफोर बादेरना फैनो हागौ होननानै सेन्देलखौ बाहेरायावनो गालांनांगौ स' बारबा दिगदार दङ लावजोबगोन आरो गरमा ओमफ्राय बियो हिउमिडिटिया 70 नि गाहायाव थाङोबाथाय बेखौ लावगोन माने गरमाव थानो हाया माने टेम्पारेचारखौ मेनटेन खालामो बियो थफ्लासेयावनो खनसेनो 1.5 केजिसो ओंखारसिगोन आरो 1 2 3 4 देरगोन ना बियो ओंखारथाराखै उनावहाय दा बे बुस्थुआ माने नोङो मा जायो माने टेम्पारेचारा आरो बे हिउमिडिटिया आपडेट जायोबाथाय माने उल्टां पुल्टां जायोबाथाय लावजोबो रानजोबो माने रानथाबजोबबाथाय सेस आरो पेनिसा रानथाबजोबबाथाय